गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। दाखालि बावैनि हेपि इन्डिपेन्डेन्स डे बै सानखालि लाइमोन सेंग्राफोरा मोसौ बायदि बुजादों लामायाव पुलिसफोरजों। बेनि सायाव दिनैनि भिडिअनि गेजेरजों फंनैसो बाथ्रा सावरायगोन। भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। आङो हेपि इन्डिपेन्डेन्स डे खालि आं मा खालामदों मिथिबायना? 10टानिफ्राय 12टासिम उन्दुदों, 1टायाव ओंखाम जादों, 1:30निफ्राय 3:30टासिम उन्दुदों, बेनिफ्राय खारनो थांदों, बेनिफ्राय जिम खालामदों। जोंनि माखासे लाइमोन सेंग्राफोरा बर'मोन ना हारसामोन आं मिथिला, लामायाव पुलिसफोरजों लाखिजानानै दिनैनि दिनाव मोसौखौबो हालेवनायाव बेफोरबायदि बुवा खोमा, लावथिजों गनजों ओरैबायदि बुजादों, साइलेन्सार पाइपआव खोमाखौ होनानै एक्सिलेटरखौ दाबायनानै होदों। मानि थाखाय? आंबो बाइक सालायो बरमानिफ्राय गुवाहाटी शिलं। बरमानिफ्राय गुवाहाटीसिम मेन रडाव 120, सिगांथिं गंसेबो गारि बारलांनो हाया, आंसो अभारटेक खालामजोबो, बारस'जोबो। जोङो बाइकखौ बबाव स्पिड सालायनो हायो? मेन रडाव, नंना नङा? बेवहाय जोंखौ बुगोन सोरबा? बुनाय नङाना? दिनैनि लाइमोनफोरा मानि थाखाय बुजादों? दिनै बेफोरबायदि स्पिड सालायनायखौ बुनो गोनांब्ला गुवाहाटीनिफ्राय शिलंसिम नोंसोरो फै, सानदेयाव नायफै, बाइक स्टान्ट खालामग्रा गथ'फोरखौ टार्निंआव माबायदि सालायो आरो साखा दैखां दैखां सालायनायखौ नायनोब्ला सानदे खालि फै गुवाहाटीनिफ्राय बरापानिसिम। अब्ला बैफोर गथ'फोरखौ मा हमै हमै बुजोबनो हागोन ना हाया? बाइकखौ मानो बेफोरबायदि सालायदों? आंबो बुजागोन, आंबो 180, 90 नर्मेलि टार्निंबाबो, अब्ला आंबो बुजागोन ना बुजाया? दिनै जोंनि लाइमोन सेंग्राफोरा दाखालि बावै नोंसोर मा गोरोन्थि मावनाय? बर'मोन ना हारसामोन? लामायाव पुलिसफोरजों इन्डियान फ्लेग झन्डा लानानै बाइकआव बाइक सानानै बेरायदों, पार्टि जाहैदों ना नोंसोर फेदोंमोन? ना नोंसोर बाइकखौ जाबायदि सालायनांगौ बेफोरबायदि सालायाखै? नोंसोरनि थाखायनो गुबुन लामायाव थाबायनाय सोरनिबा जिउआबो जोबफानो हागौमोन नामा? नोंसोरनि थाखाय नोंसोर बाइकखौ माबायदि सालायदोंमोन? नोंसोर ना होख्राव होख्राव रंजा रंजा बाइकखौ नोंसोरो एक्सिलेटर दाबाय दाबाय जानला मानला सालायदोंमोन नामा? नोंसोरनि जिउजों लोगोसे गुबुननि जिउआबो थांफानाय बायदि। नोंसोर मानो बुजानाय? गोबां सोंथि। आरो बुजादोंबो बुजादों, गसंनानै गल' गल' नायबाय थादों। बर'ना हारसा? बुजाग्राफोरा खोन्थाहर प्लिज। जेबो फंसेबो बुंफिननो हायाखै, गल' गल'। नों मानि थाखाय बुजादों? नोंसोरनाव सोंनो हानाय जेबो गैयामोन? सार जोंथ' बाइकखौ जानला मानला सालायाखै, जों मोजाङैसो सालायना फैदों, जोंखौ मानो बुदों? जोंनि खोमायाव साइलेन्सार पाइपखौ मानो सोदों? नोंसोर गोरोन्थि मावदों। नोंसोर गोरोन्थि मावाब्ला नोंसोरखौ बेफोरबायदि बोरै खालामनो हाखो? आरो नोंसोर गोरोन्थि मावालासिनो नोंसोर बेफोरबायदि खालामजादोंब्ला नोंसोर मानो कुइसन खालामनो हायाखै? भिडिअ बानायनानै नोंसोर मानो सोंनो हायाखै? जों मा गोरोन्थि मावदों सार? जों मा भुल मावदों? जों जान्दा लादों, जों बाइक सालायनानै फैदों, जोंखौ मानो बेफोरबायदि खालामदों? मानो फंसेबो सोंनो हायाखै? आरो ओरैबायदि जाम्बा गथ' जेराव बुबाय दङ, बुगासिनो दङ, बेनि गेजेराव बाइक लानानै आरो गेजेराव आरामसे हाबसन फैबावदों। मोसौखौबो बिब्दि बुवा, उनथिंनिफ्राय ओरैबायदि बुदों, जेबो फंसेबो बाथ्रा बुंनो हायाखै, जेबो सोंफिननो हायाखै, स्रि स्रि गल' गल' नायनानै थादों। नोंसोरो सोंफिननो हादोंब्लाबो भिडिअनि गेजेरजों आङो नुनो मोनाखै। नोंसोरो माबा मोनसे बाथ्रा रायज्लायफिननो हादों बिसोरजों? ना नोंसोरो माबा मोनसे खालामफिननो हादों? आं बेफोरबायदि भिडिअ नुनो मोनाखै। नोंसोरखौ साइलेन्सार पाइपआव खोमाखौ होनानै एक्सिलेटर दाबायनानै होदों। माबायदि मोनदों? मा गोरोन्थि मावनाय नोंसोरो? बेफोरबायदि मोसौ बायदि लामायाव हेपि इन्डिपेन्डेन्सनि डेआव बुजानो मा गोरोन्थि मावनाय? आं गोबां फंबायमोनखौ बुजायनो लुबैयो फिउचारनि बागै लानानै। दिनै थाखा फैसा गोनांखा
नि न'खरनि बेफोरबायदि बाइक साखावनाय बेफोरजों जोङो जेबो लेनदेन लानो हाया। बिसोरनिया मालाय फिउचाराव साख्रि जेबो मायबा मोनसे मावाब्लाबो बिसोरनिया बिमा बिफायानो गालांखानाय बा बिमा बिफायानो दोननाय सम्पति गारि मटर न' बां थाजोबनो हागौ। नाथाय जायफोर गथ'फोरा गैया, जेबो गैया, फिउचाराव फैनो गोनां समाव दिनै गासैबो मिथिगो BA पास MA पास मा जानो थांदों। दिनै साख्रिनि बेलायाव मा जानो थांदों। 4 ग्रेडनि साख्रि ओंखारो। बेसेबां जन मानसि जायो, दरमाया बेसेबां। खमसे खम बाक्सा डिस्ट्रिक्टआव दिनै 4 ग्रेडनि साख्रि ओंखारोब्ला टटेल बिटिआरआव बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो 20,000 मानसि जागोन। बाक्सायावनो केन्डिडेटआ। चिराङावबो बेसेबां जागोन, क'क्राझारावबो, उदालगुरियावबो। दिनैनि दिनाव जबा बेसेबां थागोन 100-200, नाथाय बाक्सायावनो 20,000 जन केन्डिडेट ओंखारगोन 4 ग्रेडआवनो साख्रि ओंखारनांगौब्ला। फंबायमोन, अब्ला मा जागोन, फिउचाराव मा जागोन, साख्रि आरो दरमाहा माबायदि मोनगोन, माबायदि फैसा खामायगोन, आरो नोंनो मोजां साख्रि नांगोनबा नों माबायदि जानांगोन, माबायदि फरायनांगोन। BAल' पासआ मा जागोन दिनैनि दिनाव। फरायनोब्ला फरायथारनो हानांगोन, फरायाब्लाथ' जोंनो फरायनायखौबो नांगौ थांना थानो थाखाय। साख्रि मोना जेबो मोनला होननानै जों फरायालासिनो थाब्लाबो जाया, जोंनो फरायनायखौबो नांगौ। नाथाय जोङो आदा खिस्रा जेबो रोङालासिनो फरायोब्ला मा जागोन, आरो बेफोरबायदि बेरायथिङोब्ला इन्डिपेन्डेन्स डे, रिपाब्लिक डे, सरासति, बिश्वकर्मा, दुर्गा फुजा, लोंनाय जानाय, बाइक साखावनाय, बाइकनि सायाव उनाव सोरजोंबा गाखोना थांनाय। नोंसोरनि जिबना फैनो गोनां समाव ओरैबायदि थाखा फैसानि थाखाय खस्थ' मोनगोन, गेरेन्टि होना बुंनो हायो आं। जबनि बेलायाव नों मा कर्स लागोन, लाख' मानसिया कर्स लादों फरायनायनि। फरायनोब्ला मोजां फरायथारनो हानांगोन, आरो आदा खिस्रा BA PO पास मा जाखो दिनैनि दिनाव, सिगांनि मेट्रिक फेल समान जालांबाय। अब्ला आरो मा जाबावगोन। जबनि बेलायावथ' गोबां बाथ्रा बुंनो हायो। दिनैनि दिनाव मा जागासिनो दङ, गिदिर जबखौ मोननो थाखाय मा बिदों सरकारा, मा फरायनाय जानांगौ। नोङो फरायनानै बयगानो 30नि सायाव थांनोबो हागौ नोंना। अब्ला नों नाय बेसेबां नोंनो थाखा फैसा नांगोन, नों आरो बेसेबां खस्थ' खालामनांगोन। फिउचाराव ओरैबायदि जानो थांगासिनो दङ। नाथाय जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा ओरैबायदि इन्जय खालामो। कारेन्ट थांनानै होबाय, समनि आंखालथार आंहाबो भिडिअ बानायनो। अब्ला लोगोफोर बुंथ'ला, आङो गोबां बाथ्रा बुंनो दङमोन। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।